खुलुमबाय आंनि मुङा सुरेश नार्जारी आरो नोंसोर नायदों स' मैयाहाय पस्ट होदोंमोन मोनसे अके लाइक लिंसारनि बागै जि बिपिएफ हाबदों होनना खोनादों बिनि बागै आंनि अपिनियन मा जाहैगोन आं मा सानो बिनि बागै एसे आं होनस्रानोसै अके स' नाय एक्चुअलि बिपिएफ हाबाखै बे लिंसारा दासिमबो आरो हाबथ'वाखै अके मेबि इन फिउचार हाबनोबो हागौ बाट नट नाउ मानो होनोबा मोनसे भिडिअ नाय नोंसोर अके फार्स्ट अफ अल भिडिअ पार्टिकुलार मोनसे भिडिअ नाय निउस अके निउस भिडिअसो स' बेखौ नायगोन बेनि उनाव आं सिगां आवगायलांगोन अके आंनि मिथिनायावथ' बिपिएफआव हाबाखै आङो माबायाव ससियेल मिडियायाव नुदों जे लिंसार बसुमतारिया बिपिएफआव जइन जाबाय होननानै नुनायनि उनाव आं माबाजों लिंसारजों रायलायहरदों जइन जामारबाय नामा होनना खिन्थु आंथ' जइन जायाखै जे आं थांदोंमोन मिथिङाव ओरैनो बे थांनायाव बिथांमोना आर'नाइ फालि होदोंमोन खिन्थु बिपिएफआवथ' आं जइन जायाखै इन दिस भिडिअ फैलाया होनदों कि लाइक कल खालामदोंमोन लिंसारखौ जेब्ला बे निउसफोरखौ नुदों जि ट्रलिं रलिं सोलिगासिनो बेखौ नुखांनायनि उनाव बे कल खालामदों आरो होनदों कि लाइक सोंदोंसो अके आंनि बिपिएफआव हाबबाय नामा होननानै लिंसारनाव सोंदों बाट लिंसारा होनदों कि आं हाबाखै जास्ट आं पलिटिकेल पार्टिसनि जि प्रग्राम सोलिगासिनोमोन बेयावहाय थांनानै आङो थांदोंसोमोन अके एटेन्ड खालामहैदोंमोन बे प्रग्रामखौ बेयावहाय माने मानसिफ्रा नुनानै एबा लाइक वर्कार्सफ्रा नुनानै माने बरायदों एबा आर'नाइ होदों होननानै बाट बेवहाय पार्टिकुलार भिडिअ एबा जि भिडिअफोर फैयाखै जेरावहाय लिंसारा स्ट्रेटलि होनदों कि आं बिपिएफ हाबबाय होननानै एबा आइ सापर्ट बिपिएफ बिदिबो भिडिअ फैयाखै एक्चुअलि बे मेनिपुलेसन जादों अके बोरै बे एफाग्राब भाइरेल जादों बिनि बागै आं एसे रायलायगोन मा साननानै बिसोर बिपिएफ होनखो बेखौबो आं बुंस्रानोसै अके फार्स्ट अफ अल मेन मिस्टेक्स गोज टु डिजिटल बड'लेण्ड मोनसे फेसबुक पेज आई विल से सबसे वर्स्ट आर्टिकल एबा सबसे वर्स्ट पोस्ट बानायदों बे मोनसे पोस्ट 21 अक्ट'बराव पोस्ट खालामदों बेखौहाय जेरावहाय आर्टिकल लिरदों एबाउट लिंसारनि बिपिएफ हाबदों मा हाबदों होननानै बेवहाय आर्टिकल लिरदों अके आरो लाइक वेलकाम खालामदों होननानै होनदों मिस्टार लिंसार बसुमतारी फर हिज राइट एन्ड बोल्ड डिसिसन अन राइट टाइम अल दि बेस्ट होननानै होनदों अके स' पार्टिकुलार आं होल पेजखौ फरायनो गोसो गैया देन आं लिंक होस्रागोन बे पार्टिकुलार पेजनि बागै स' बेयाव थां नोंसोरो आरो चेक आउट खालामो बाट आं फरायनो हास्रानोसै अके फट'खौ होथ'ला मानो होनबा लाइक ब्लार जाहैगोन बे पस्टखौ होबाथाय ब्लार जाहैगोन गावबा गाव चेक खालामै डिसक्रिपसनाव लिंक होनो हागोन अके देन पस्टआव होनदों लाइक बड' फिल्म एक्टर लिंसार बसुमतारी सापर्ट बिपिएफ हाउ बोरै मिथिखो डिड हि से विथ हिज माउथ एबा बे गावनि खुगाजों बुंनो जादों न' राइट बे गावनि खुगाजों बुङाखै जास्ट फट'ल'सो नुदों यार जास्ट फट'नि थाखायनो बे भाइरेल जाबाय आरो मोनसे पस्टनि थाखाय दि डिजिटेल बड'लेण्डआ बे पस्टखौ होदोंमोन कि लाइक बिपिएफआव फैबाय होननानै First of all, I'll say digital Bodoland. I don't know you are educated person or like you are more educated me maybe. Okay, the constitution all these things ni bagi ni rally lekhay. Ang san bagi like you are more educated than me. Okay, ane bangsin porni jana hago, ane bangsin bujnai jana hago about all these things, politics and shit. Okay, जोङो just analyze खालामो खोथाफोरखौ बिनि उनावसो बे खोथाफोरखौ बुङो. Okay, but first of all आं request खालामो digital Bodoland for this post आं होनो like please manipulation खालामनाङामोन. मानो मेनिपुलेसन खालामना मानो होनदों लाइक जि नों होनदों कि लाइक डार्टी पलिटिक्स यूपीएल एफसुअल एंड जीएसपी ऑल दिस थिंग्स एंड लाइक स्ट्रेटली जस्ट बिकॉज ऑफ फोटो मोनसे फट'नि थाखाय यू डोंट हैव एनी सोर्सेस ऑफ लाइक प्रूफ दं कि लाइक नोङो बे बिपिएफआव हाबमारबाय होननानै नोंनाव प्रूफ गैया यू जस्ट हैव पार्टिकुलारलि वन फट' आरो नोङो फेक न्यूज नोङो स्प्रेड खालामगासिनो सो आई विल से योर डिजिटल बड'लेण्ड नाय बिफोर डुइं एनीथिं रिसर्च इट प्रपरलि नों बर'फोरनि बागै नों मिथिखायो कि लाइक एसेयावनो एसे माने गोदाव सोराव जालाबायो एसेयावनो एसे माने फाइट जालाबायो बर'फोरना इदिन गोजाखासै दे विल नेभार चेन्ज मेबी हु नोस बिदिन गोजा बुजिनाया खम अके आन्डारस्टेन्डिंआ एसे खम जि नुदों बेखौनो माने बिसोरो फकास खालामो बिसोरो माने बेयावनो सेन्टिमेन्ट जा माने बिसोरो बांसिन बेयावहाय सोदेरनो हायो आल से प्लिज डोन्ट प्ले विथ अल सेन्टिमेन्ट्सफोरजों गेलेनाङा बर'नि सेन्टिमेन्ट्सफोरजों गेलेनाङा जि नों मेनिपुलेसन खालामदों नोंनि पस्टआव मेनिपुलेसन दङ अके मानो मेनिपुलेसन दं होननो सानबालाय Straight in you people go direct dirty politics and मानो होनखो how could you say that dirty politics होननानै आरो नों होनदों कि like fake allegation लगायो BPF do you have any words एबा नोंनाव मोनसे proof दं नामा ब्रा fake allegation लगायदों होननानै do you have any proofs or like analyze खालामा खोथाफोरखौलाय BPF scams 75 crores
commissioner like commissioner something like that मोनसे post नङा मोनसे article दं news दं okay inside NE North East होननाय मोनसे news update खालामो okay news होबाय थायो जि news होयो बेवहाय post दं आरो मोनसे post दंबावो जेरावहाय बेयावबो होनबावदों about this only 75 crore नि बागैनो होनदों सं होनो लुबैयो do you do any analyze खालामो ना खालामा खोथाफोरखौ research खालामो खालामा आं मिथिया नों मा खालामनानै नों बिदि post लिरो एबा जि admin बे बिदि post को share खालामो I don't know but still आं नोंखौ होनो लुबैयो like you are particularly BPF नि IT cell रानखा जेरै नों post होदों बेवहाय नोंखौ strictly सिनायखायो you are an IT cell आं खाबायना IT cell नि बागै particular video बानायखाबाय go and check it out आं check खालामै my past videos फोरखौ नायहै IT cell नि बागै जि video बानायबाय बेवहाय आं होनखाबाय बेवहाय माने fake news all these things फैखायो so दायो नाय मोनसे खोथायाव how could you say straightly to someone कि hate खालाम होबाय नोङो जि digital bodoLAND Facebook page बे straightly लिंसारखौ माने hate खालाम होबाय public निफ्राय कि like बेइदि बे एक्टरबाबो जेबो रोङा जाम्बा बियो मा होननानै fake खोथाफोरखौ बुंनो सुरु खालामबाय okay जेरावहाय गाज्रि troll खालामबाय सोरबा बिराद गाज्रि बखिबाय बुंबायबो आं बेखायनो होनो लुबैयो please don't manipulate digital bodoLAND please नोंनि जि post दं बेखौ change खालाम and if you think कि I'm mistake बा please आंखौ Instagram DM खालामै आं straightly I will reply you don't worry आरो बेयाव Instagram phone रायलायनो गोसोबा I will give you number आरो neutral जा if you are a news reporter if you are news portal खुलिदोंबा please neutral जानाय खोथाफोरखौ रायलाय just नों straightly नों supporter बाबो जा बिनि followers में like particularly BPF नि supporter जा UPL supporter जा but still then if you are a news reporter if you are a news portal house खुलिदों then please be neutral आं बेखौ होननो लुबैयो be neutral and say neutral word just फैनानै बखिफैना आरो analyze खालाम खोथाफोरखौ just straightly फैनानै नोङो बे BPF हाबबाय बे UPL हाबबाय होननानै बखिजाया digital bodoLAND नों actually मा खालामनानै नों बे post खौ लिरखो इखौ आं बुजियासै by the way जि particular sentence two sentence को आं होनदों okay last particular two sentence like UPPL FHWILA and the last one bold decision on the right time होननानै होनदों नोङो बे particular two sentence को माने एकदमबारे like manipulate खालामनाय बायदि जाजोबथारदों so बेखौनो होननो लुबैयो like please don't manipulate the Bodo peoples you know already short temper मानसि गोजाखा जोंनि बर'फ्रा short temper गोजाखा just means जिखुनु जा बिसोर माने like blindly follow खालामो so that's the thing यार बिदिनो गोजाखा so please manipulation खालामना आरो जाय bodoLAND जि sorry जाय दायो लिंसारखौ माने एकदमबारे गाज्रि बखिगासिनो बिसोरखौ होननो लुबैयो be mature यार at least be mature जायखौनो जाय नों फल' खालामना बखिलाबायनाङा जायखौनो जाय नोंसोर माने गोदाव सोराव खोनादों माने एनालाइज खालामा गारा खोथाखौ माने मिथिया गारा मोजाङै मिथिया गारा ओरैनो बखिनाङा रावखौबो आरो इउटुबार्स सासे बर' इउटुबार बर'आनोखा जोंनि बर'नि लाइक जोंनि प्लेसनिखा गहपुरनि गोजा बेबो एबाउट दिस बे पार्टिकुलार खोथाखौ लानानै बे रायलायदों आं बेखौबो होनो लुबैयो लाइक प्लिज एनालाइज खालामग्रो खोथाखौ मोजाङै नागिरग्रो खोथाया मा नंगौ मा नङा भिउसनि थाखाय फैनाङा बेयाव इउटुबाव जास्ट फर भिउस आरो मेनिपुलेसन खालामफैनाङा बेवहाय स' बिसोरनोसै लाभ इउ अल जय बर' जय आं आसा खालामो नोंसोर बे भिडिअआव माबा मोनसे सोलोंबाय जानो हागौ आं एसे स्पिड बुंदों ना मादों मिथिला बाट आं नर्मेलिसो रायलायदों बेखौ आं नोंसोर एसे स्पिड मोनगोन जानो हागौ स' इट्स अके आरो जिखुनु जा आरो प्लिज ब्लाइन्डलि फल' खालाम रावखौबो आंखौबो जा आंखौ ब्लाइन्डलि फल' खालामा जास्ट आंखौ एनालाइज खालामो खोथाया माबायदि रायलायदों मानि थाखाय रायलायदों आरो माखौ लानानै रायलायदों बेखौ एनालाइज खालाम आरो बेखौनो लास्ट होनो लुबैयो लाइक आं होनो लुबैयो जाय लिंसारनि खोथायाव आं लुबैयो लाइक न' दाबो बिपिएफ हाबथ'वाखै बे स' बिसोरनोसै लाभ इउ अल जय बर' जय आं आसा खालामो नोंसोर मोजां मोनदों जानो हागौ बे भिडिअखौ आरो नोंसोर माबा मोनसे सोलोंदों जानो हागौ जि दायो जागासिनो बेखौहाय माबा मोनसे बाबो नोंसोर सोलोंदों जानो हागौ स' बिसोरनोसै लाभ इउ अल एन्ड पिस 작은 볼 하리 자유만의 물강 도시 문어 작은 골로 고통